बिथांमोना हासिब लानानै होसोजायाबानो जाबाय मानोना जाय बिक्रममोना जाय बिपिएफनि लिडारफोरा सानजा हालामखौ बिटिसिआव सोनो नागिराखैमोन आरो बिथांमोना गावसोरनो केस होदोंमोन बिपिएफआ एकर्डनि एगेन्स्टैबो केस होदोंमोन आरो एक्सटेनसननि एगेन्स्टैबो केस होदोंमोन जाया होननानै बानसावलाबायदोंमोन बेफोरबायदि मानसिफ्रा दा माने होजों थांनानै रायजो राजाफोरखौ बुरखायनाया एसे गोरलै नङा बर'फ्रा जाम्बा रोंलाथ' गोदो नोंगौ गाइखेर फाननानै जौ लोङोमोन बिदि होननानै दासान्दि सानजानि बर'फ्रा माने गाइखेर फाननानै जौ लोङो खिन्थु दिनै जोंनि बर'फ्रा जौ फाननानैसो गाइखेर लोङो 100% बेखौ बुंनांगौ गैया जोंनि UPPL दोलोआ खिन्थु जाथिया देरसिन राजखान्थिया देरसिन नङा बेखौ जों जेब्लायबो मोनफ्रोमबो बियाबावनो UPPL दोलोखौ मा होनो अल्टारनेटिभ वे हिसाबै गासैबो जाति जनगोष्ठीया एक्सेप्ट खालामबाय माने सान्ति खौसेथि गोरोबलायनाय आरो जौगाथाय बेनो मोनसे समाजावहाय राजखान्थि गेलेनायनि गुबै मन्त्र आरो बेफोरखौ लानानैनो मानसिफ्रा राजखान्थियाव बाहागो लायो जायनि जाहोनाव बे अल्टारनेटिभ वेखौ मानाव गेदेरसि प्रमद बर' बिथांनि दैदेननाय UPPL दोलोखौनो मोनबाय जेराव बेखायनो रायजो राजाफ्रा ज' ज' जाजायफैदों आरो बे जोंनि थाखाय मोनसे जुगामियै हारि दानाय समाज दानाय गासैबो जाति जनगोष्ठीखौ लानानै जौगालांनायाव दैदेननायनि मोनसे नेरसोन एबा सिनायथि फैबाय थानाय नैबे 15 जुलाइनि उनाव UPPLनि माखासे लाइमोन गांखौनो बिक्रम प्रहलाद लोगोसे माखासे दैदेनगिरिफ्रा माने सानजा फारसे गुफुर फारसे थांनानै मबिलाइज खालामनायनि खोथा बुंदों बेखौ माबायदि बुंगोन नोंथाङा आंथ' बुंनांगौआ बेनो गिदों बिथांमोना हासिब लानानै होसोजायाबानो जाबाय मानोना जाय बिक्रममोना जाय बिपिएफनि लिडारफोरा सानजा हालामखौ बिटिसिआव सोनो नागिराखैमोन आरो बिथांमोना गावसोरनो केस होदोंमोन बिपिएफआ एकर्डनि एगेन्स्टैबो केस होदोंमोन आरो एक्सटेनसननि एगेन्स्टैबो केस होदोंमोन जाया होननानै बानसावलाबायदोंमोन बेफोरबायदि मानसिफ्रा दा माने होजों थांनानै रायजो राजाफोरखौ बुरखायनाया एसे गोरलै नङा बर'फ्रा जाम्बा रोंलाथ' गोदो नोंगौ गाइखेर फाननानै जौ लोङोमोन बिदि होननानै दासान्दि सानजानि बर'फ्रा माने गाइखेर फाननानै जौ लोङो खिन्थु दिनै जोंनि बर'फ्रा जौ फाननानैसो गाइखेर लोङो दा BPFनि दैदेनगिरिया जातिखौ फोजोबस्रांनायनि राजनिति खालामदों बायदि बायदि बाथ्रा 100% बेखौ बुंनांगौ गैया जोंनि UPPL दोलोआ खिन्थु जाथिया देरसिन राजखान्थिया देरसिन नङा बेखौ जों जेब्लायबो सार मैयासो 17 जन NDPफोरा केस नांनानै थानाय NDPफोरा मैया गनायखौ जों नुनो मोनदों मैया जागायजेनबाय 17 मैया बेल मोनबाय बावैसोनो क'क्राझारनियाबो जागोन तेजपुरनियाबो जागोन गासिबो गनायनि लामायाव फैजोब्बाय जोंनि थांखिया बेबो मोनसे इमप्लिमेन्टेसननि मोनसे इस्युमोन गतिके बेखौ मावनो हानाया जोंनि थाखाय दुग्गांथावना आरो गोबाङा बुंनो नागिरो दा गेम गेलेनो नागिरो रायजो राजानि सिगाङाव थांनानै प्रमद बर'आ जेबो मावाखै बेखौ मावाखैमोनब्ला सेन्ट्रेलनिफ्राय NIA केसखौ उइथड्र खालामना लाबोनानै दिनै जों बेल मोननायनि अबस्थासिम लाबोनो हाया थेंक इउ सार